हेलौ लोगोफोर, आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो आंनि भिडिअखौ बयबो जोबजासिम नायगोन होननानै। दिनैहाय आङो न'आव जानो थाखाय पनिर भाजि बानायनो नागिरदों आरो बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावबो एसे दिन्थिलांनो होननानै भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर। बिदिब्ला नायलांफाबाय थादो। लोगोफोर, नै आं पनिर बानायनो थाखाय केपसिकम आरो आलु हानानै लाखाबाय, पियासखौबो आरो सामब्राम गुफुरखौबो आङो मोजाङै देनानै लाखाबाय। ओमफ्राय आं दायो नै लोगोफोर नुदोंना, आङो पनिरखौ हानानै लानोसै। एखे बिराद मोजां फ्रेश पनिर लानानै फैदों। बे पनिरा 25 ग्राम दङ आरो पनिरा जोंहा 25 ग्राम पनिरानो थोयो लोगोफोर। जोंहा 6 जनल'सो नालाय 25 ग्राम पनिरबानो थोयो। लोगोफोर, नै आं दायो गेसावहाय सारायखौ जानबाय, ओमफ्राय थावबो होनानै होबाय। ओमफ्राय आं दायो नै थावा दुंबाय नालाय दायो आङो पाँचफुरन एसे आङो होना होदों। ओमफ्राय दायो आङो पियास होनोसै। ओमफ्राय बेबायदिनो बयबो संखायो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय बयनिबो संनाया एसे बेलेग जायो। आं आंनि संनायखौ दिन्थिगोन आरो लोगोफोर, नङा होमबा। ओमफ्राय आंनि बे संनायखौ, पनिर संनायखौ एसेबाबो मोजां मोनोब्ला लोगोफोर नायनानै थानो नाङा, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो गोदान सोरबाफोर नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो बावगारनो नाङा लोगोफोर। गोबाङानो नायो नाथाय आंखौ साबस्क्राइब खालामा, चेनेलखौ साबस्क्राइब खालामा, लाइक खालामा, कमेन्ट खालामा। आं कमेन्ट खालामजानो लुबैयो लोगोफोर, मानो होनबा आङो नोंथांमोना नायनानै जुदि आंखौ कमेन्ट खालामोबा आङो आरो बिनिख्रुइ मोजांसिन भिडिअ माने बानायनो थाखाय गोसोआ माने नागिरो आरो। बिनि थाखायनो लोगोफोर अननानै आंखौ लाइक खालाम, कमेन्ट खालाम। लोगोफोर, नै दायो पियास एवनाया जाबाय। पियासखौ बिदि जारोमरोम मोजां एवनायनि उनावनो नै आङो आलु होबाय। आलु होनानै ओमफ्राय दायो दसे आलुखौ मोजाङै थावदो मिलायनानैहा मोजाङै एवनानै दसे एवखांनायनि उनावनो आङो आरो केपसिकामखौ होना होगोन आरो लोगोफोर। नोंथांमोनाथ' नुदोआनो नङा होमबा, नुलांबाय थागोन आं माबायदि बानायो। आंनि बानायनायखौबो एसे नायलांदो आरोना। ओमफ्राय मालाय बायदि इसिबां मोजांबोथ' आङो संनो रोङा, खिन्थु आं जेरै सङो बेखौनो आङो दिन्थिनो नाजाबाय आरो लोगोफोर। नै लोगोफोर, आं दायो नांगौ बायदि संख्रि आरो नांगौ बायदि हालदै होनानै लाबाय। ओमफ्राय नै बेखौ मोजाङै मिलायनानै आङो दायो खोबना होनोसै लोगोफोर। लोगोफोर, नै आङो खनसे भाजि एवनानै खोबना दोननायखौ आङो खनसे बोखांना नायबा बेबायदि जाबाय। केपसिकमाथ' बिराद मोजांखा, माने माबा गुरै जाहांबायानो आरो। ओमफ्राय आलुआ खिन्थु रुयाखै नालाय आङो दैजों मोजाङै गोदौ होनानैहा आलुखौ रुइहोगोन आरो आङो लोगोफोर। आरो खनसे खोबफिनबाय आं नै दायो। आरोहाय आङो नै दायो खोबनानै आरो आङो नै खनसे आरो खेवनानै नायबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो जाबाय आरो आं बेयाव नै दै होना होनोसै। दैजों दायो मोजाङै गोदौ होनोसै आङो रुइहोनानै। बे आलुआ रुइबानो ओमफ्राय आङो पनिरखौ होना होगोन लोगोफोर बेयावहाय। नै लोगोफोर, आं दायो पनिरखौ आङो एसे फ्राय खालामनानै लागोन दै लोगोफोर। एसे जारोम जारोम बांद्राय एसे टाइट जानायनि आङो पनिरखौ आङो फ्राय खालामनानै लागोन। ओमफ्राय फारसेथिं आलुआथ' आरो दायो गोदौगासिनो। केपसिकामजों आलुजों माने रुइनांगोन नालाय मोजाङै गोदौ होदो आङो दायो। ओमफ्राय बै गोदौबाय थानाय समावनो आङो दायो नै पनिरखौ आङो भाजि खालामदों आरो फ्राय खालामदों, माने फ्राय खालामनानै लानानैहा आङो दायो बैयावहा होनोसै आरो आङो। ओमफ्राय नै लोगोफोर, नै आं बेबायदि कालार जाजासिम पनिरखौ आङो फ्राय खालामबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो नै आं दा आलु भाजिखौ नायदों। नै आंनि आलु भाजिया बिराद मोजां, आंनिया रुइखाबाय। आलु रुइबाय, आङो आलुखौ एसे नाफ्लेनानैबो होबाय आङो। केपसिकामखौबो आङो एसे नाफ्लेनानै होबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो बेयो जाबाय नालाय आङो रुइजोबखाबाय, बेनिखाय आङो दायो नै बे समावनो आङो पनिरखौ होनानै होनोसै लोगोफोर। ओमफ्राय पनिरखौ होनायनि उनाव आङो 5 मिनिट गोदौ होगोन लोगोफोर। बेखौ खोबनानै 5 मिनिट खोबनानै आं गोदौ होनायनि उनावनो बेखौ आङो खांनोसै लोगोफोर। नै लोगोफोर, आंनि पनिर भाजिया जाबाय दे लोगोफोर। मादि नुखो नोंथांमोना खिन्थाहरदो। नै दायो जानो थाखाय रेडि जाबाय। आङो सारायनिफ्राय दिखांबाय लोगोफोर जानो थाखाय। माबायदि नुखो लोगोफोर?
लोगोफोर नै दायो पनिर संखांनायनि उनावनो आङो न'न'नो ओंखाम दौनोनानै लाबोखाबाय। ओमफ्राय आरो न'न'खौ ओंखाम दौनाय माने आंबो जानाय जाखायो नालाय, बिनिखायनो आंबो जाफालांखानोसै आरो टाइमबो जाखाबाय लोगोफोर, सानजौफुनि जानो थाखाय टाइमबो जाखाबाय। ओमफ्राय बे न'न'खौ ओंखाम दौनाय समावहाय बिराद न'न'आ दुस्थु खालामग्राखायनो रावबो जाफाया जोंदो लोगोफोर। माने दायो आंथ' बिमा नालाय लोगोफोर, आंथ' फिसाखौ ओंखाम दौखानो नांगोन। बिनिखायनो माइनाखौबो आङो दौलांबाय, ओमफ्राय आंबो जालांबाय लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर, आंनि दिनैनि बे भिडिअखौ आं इसेबां गोलाव खालामबाय थाला, आंनि ओंखाम जानायखौबो आं इसेबां दिन्थिबाय थाला लोगोफोर। आंनि बे दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय, आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय।